आसोलफोर नोंसोरखौ आङो नांनो हानायलै सानैसो माने बुंखानाय थाबाय आङो एसे मोनसे फिसा खामानि दङ बाखिथ' आङो नायजोबगोन थेवबो नाथाय खामानियालाय माथोब्रा आसोल आंनि गार्लफ्रेन्डखौ थिखोहैनांगौलै बेखायनो एसे नोंसोरखौ नांनो हानाय आंनो मा बिदिबा नों खावनोसो थांनो नागिरदों नामालै फाग्ला या बेबायदिखौनो होनजायो होनबालाय एक्चुअलि आं खावनोल' नङा बोनानैबाबो लाबोगोन बा थिखोनानैबाबो लाबोगोन जायखिजाया माने लाबोगोन आरोना आइया होनबा बाजैया मा नोंखौ मोजां मोना नामालै न' भाई बिनि मोजां मोननाय मोनि बेफोर उननि खोथाना मा आंनो फैबानो उनावबाबो मोजां मोनखानांगोनखा दे आं उनाव खिन्थासिगोन बाखि ओमफ्राय आं बुंखाबायना नोंसोरखौ नांगोन आंनो सानैसो आंनो हारसिंबाबो हायो थेवबो आरोना बाबा हाबाखौ मोनजासिगोन नामा एबार बैसागुआवनो होमबा बाजैखौ लाबोसिगोनबालाय नोमबाजैयालाय आंनि जाखाबाय जोंनाव फैनोल'सो देरिसै दे अब्लालाय जोंथ' रेडिखा हिनजाव खावनो थांनायाव जोंखौ गासैबो जाजोबगोन दे बस माथो नोमबाजैखौ खावनो थांनायनि खोथा दङ ना फैया होनबालाय बहा गनो नोंनि थाखाय ओरैबायदि फाग्ला होनबाबो खावसे फाग्ला फुरा फाग्ला होनबाबो जेबो लस गैया आइ डोन्ट केयार नोंनि लाइफआव सोर दं गैया आं रावखौबो नाया नांगौ मानेथ' नांगौ साननिफ्राय बांसिन मोजां मोनगोन आं नोंखौ बे आंनि वादाना मा नुनानै सानखौ एथ'बां मोजां मोनखो नों काश कि नोंनि लाइफआव आं साननि सिगां फैनायमोनबा दाबो जेबो नङा नोंसिनि हाबायाथ' जायाखैना मोजांल'सो मोनदों बुहुत देरि दं भाई हाबायाव दाबो बुहुत देरि दं सान्सआवनो सान्स बेनिफ्राय आङो खोथाखौ खेंख्रायैसो लांबावगोन मिन्थिदोंना नोंसोरबो आंखौ ओरैबायदि मोजां मोनगोन सानसे नोंनि लाइफआ माने थुनथुलिजों नङालै सान सरि भाई जानो हागौ नोंनि खाफालाव दस्रा सोरखौबा लिरखाबायदां बाट थुनथुलिया नङा दे बे खालि आंजोंल'सो आंनिफ्राय बांसिन नोंबो मोजां मोननो हाया थुनथुलिखौ बा सोरां नै जोंना बोथोरा सफैलायगौ माथो सफैनायाथ' सफैगासिनोलै जुरि दा ओमफ्राय आंहाबो बहा बिरलांनाय जायोबा अबाव बहा बिरलांनाय जायोलायबावसो नामा थांनो मोनगोन सानदोंहाय नोङो थांनाय बहा बिरलांनो इस नायदो नै गावनो बुङो गावनो सोङो ओमफ्राय नालाय थांनो मोनासै जाखाबावबाय ओमफ्राय नोंना बैसागुआ बाहेरायाव थांबाल' जाथारो जोंनि गामियावनो दङ ओमफ्राय आइयालाय आइ बिखुनजोआ जुमाय सङाखै बैसागु बोथोरनि गोदैनो थांनांगौलै आइमोनावबो एसेल' थांनानै नों लोङैल' मोनगोनसो होनो नाङासो होनखागोनहाय आङो इस जायो नामा बेबायदि बबाव आइ बिखुनजोआ बेसे अनखायो आंखौ थांबानो आबा जाखायो जाबाबो जायाबाबो जिबाबो नों बेफोरबायदि मोनाहाय हा बैसागु बोथोराव बेफोरजोंल' जाया नङाना नै न'नि मानसिजोंबो सेलेब्रेसन खालामनांगौ लोंबाल' जाबाल' नोंहा बैसागु बोथोर जाथारो आरो बिदि जायाहाय सोरां ओइ बोसोराव खेबसेल' फैनायखौनो रंजानांगौब्रा गाज्रि मोनला मोनलि हामाना बेफोरखौ बैसागु बोथोरावलाय आरो रंजानाय बोथोर रंजा जा लों इन्जय खालाम जादों अबाव खोथा मोनाखै बे नोंलाय माथो जाखो सानजोंबो रंजाबावगोन ना जागोन ना नोंजोंल' रंजाना मा जानोसै आंहा लोगोफोरजों नै सोरां जाम्बालाय ग्रुप डान्स मोसानो सोलोंगासिनोखा आयु आरे ग्रुप डान्स माथो सानदोंहाय सोरां जोंहा बिहामजो पार्टि आरो मा नों मोसासिगोन आरोखि बे बोसोराव नै माथो सानदोंहाय हा बा आंनि सना हागौलै नोंबो दे आं भिडिअ खालामग्रा जागोन ना ओंहो माबोरै खामानियानो सोरबा नुगोन लाजिथाराबो लासिंसिं ओइ दासो लाजिनालाय मा मोनसै बेलाय जास्ट ओरैनो नर्मेलसो ना सनायालाय एकदम स्पेसियेल पार्सनखौनो होननो हायोना जेरै आं नोंखौ होनो आबा मेहेरा नोंखौ होनो मायाखौ होनो ना आं जेरै आबा मेहेरखौ होनो आबा सानखौ होनो नंगौ नामा बेबायदिबा जोंहा जुरि मोनथिबाय ओमफ्रायथ' सोरां आयु समफोरा माला बारलांखो दिनै ने समफोराथ' बिदिनोसै आरो मालाय गावबा गाव सम फैगोन थांगोन ओमफ्राय बेबायदिनो जालांगोन आरोना लासैनो जायखिजाया हाद्रि गुफुंहोनायनि खोथा दंमोन बैसागुआवथ' बोरै जाबावगोनलै जुरि बेनोथ'हाय मा जाबावगोन बुजिखौनो मोनला माथो हनै बा आफा गावसोरल' गोदै गोथाव गोबाब मा खोथा रायलायखोलै आयै नैहाय आबा बैसागु बोथोरनि एसे सफैहां नालाय एसे रायलायदों आरो बिदिनो नोंबो फैबाय मोजाङानो जाबाय फै जिराय फै
이스 가우슬로 ओमफ्राय आंबो र' खोनासंगोन ना गोदै गोथाव गासिबो खोथाखौनो आयौ सना जिरायाबा दे जिरायाबा हामाथो जोंहाथ' नोंसोर थाबा बेसे खुसि जायो नंगौ नालाय आयै नङाबा माथो बहा थांनायमोन नों दे ओमफ्राय फैबाय दसे थादो हामाथो दसेनो फैयो दसेनो थांनोसै ब्राबा न'आवबो थानो नांगौ बहाथो बेरायहैयो नोंलाय बेरायालै आफा ओरैनो दसे माने टाइम पास आरोना माथो खालामनो ओमफ्रायथ' आफा बा आजिखालि एकदम हेन्डसामनिफ्राय हेन्डसामसिनसो नुलायलांबायलै बा नुमारदोंना बा हेन्डसाम नायनायफ्रा मिलायथारदोंहाय ओइ आंनि आफायाथ' सिगांनिफ्रायनो एकदम हेन्डसामखालै बेखायनोथ' सलिड नुयो दाबो आरोथ' बिहामजो मोनबाबो फिसौ मोनबाबो हिटल' नुखायो आफा नंगौथ' र' हनै नोम्फाखौ बोरायनायखौनो नुनो रोङा माथो सोर बुंगोन देनाय बिबौ जालायलायबाय होननानै दाहालागै आरोथ' जुरि मम नोंखौबो एक्ट्रेसजों खम नामा हो एक्ट्रेसजों खम नुयो नामा एकदम हिर'इनखा नोंबो बारा जाबाय नामाहाय आबा बुंनायफोरा आयु आबा दिनैलाय बबेनिफ्राय मा एसे गोदै राव ओंखारखो नोंनालाय हो बेसोरथ' दुखुनिल' राव बहननोब्रा आफा बेखायनो मालाबा समाव गोदै रावबो बहननो गोनां जायोना दाथ' नोंसोरजोंनो रायलायाबा माथो उफाय आंहा बिमा बिफाजों रायलायनायानो साबसिन नङाथे जायखिजाया खुसियानो जा दुखुआनो जा सबसे सिगां बिमा बिफाजों सावरायनायानो साबसिनलै नंगौथ' र' आबा जोंबो मोजां मोनोथ' गथ'फ्रा जोंजों बिदि मिनि खुसि रायलायब्रा दसे समब्लाबो औथ'ने जुरि आबा मेहेरा थारैनो एसे खुसियाव थानो हमफिनबायना बेथ' मोजांनिसो बाथ्रा नङा होमबा सोरां साला मैया हरसे सोरथो जि दाबाय थायालै बेहाय हो माथो हनै बेनो बे नायगोन आं दा हो दा मानो खालथाम खुलथाम दायासै हो सोर दायामोन मैया नै बे थुनथुलिनिखौ आथिं जायैखाय बिखाखौ एकदम गोबा नुदों नामा हो ओइ आं मोनथिगौ नों नुनो मोनि सक्ति माबा मोनसे गाबखादों हा सोदोब होबाय थादों आंखौल' नाथाय आं गियाथ' नोंखौ दम दंबा सानाव फैब्रा मा मोनायावल' नों सोदोब होयो हो फै थुनथुलिनि खाथियाव फैसो होनखायो आं लिंहरबावोसो साला दासान्दि मा जागासिनोलै आंजों जानायानो जालायानो जोबला बोरैबा एकदम बिखुंथिं जि बिस जानाय बायदि मोनथारदों आंखौ आइदे माबा मोदोम सामाने एकदम बोरैबा एकदम सोरबा एकदम नारखानानै माबानाय बायदि सौफ्लेजोबनाय बायदि मोनथारबाय माथो सानायफ्रा आंखौ आरे मा जाबाय थाखो आंखौ दिनै हो बोरैबा सोरबा हमथानाय बायदि मोनबाय थादों आरे आबे आखाइखौनो बोरैबा सोरबा नारथानाय माबा सौनाय बोरैबा मोनबाय थादों साला दा दिनखिनिया मोजां नंथारालै एकदम माबा माबि जाबाय थादों आंजों नाथाय फैथोंलाय सोरबा आंजों साला बांद्रायखौबा खाथिर गैयालै आं नेगासिनो दा मानो हारसिं दायासैब्रा जिफ्रालाय दादो मानो दायासै हो मोनायाव आवाज फैबाय थायो र' जिरायबाय थाबावनि आं खैथासिम माबा बेफोरबायदि माबा फैयो सैथान फैनाय थांबाथां बेबायदि जागासिनो आंखौ फाग्लि खालामनो हायालै बेबायदि जानला मोनला आजां गाजांनो माबा मोनसेथ' जागासिनो र' आंजों जाय थिग नङा नाथाय खिन्थाबाबो बुजियालै दा आं बुंनायखौबो हनै खोनायानोनो माखासेया आंल' खोनायो ना मा जाखो र' साननै सानथामसो नायबावथारगोन आङो आथिं हामबाथ' नोंखौ दोखो होसो आं नोंखौ होखारगोनलै साला नुदानु खोथा गैयालै एसे गसंनायनो ट्राइ खालामनि र' आङो बेफोर आंनि सानलाबायनायबो जानो हागौ बेखार खोथालै बाथो एसे गसंनो ट्राइ खालामनि र' आं गोदोनि बायदि आंनि थुनथुलि आंखौनो आं जोबोद मिस खालामगासिनोलै प्लिज हामदो आङो हामदो र' हेद साला थाबायनि र' आयु आथिङानो गसंदो ना मादो जेबो फात्ताखौनो मोनालै माथो आं बोरै गसंबावगोन अब्लाबो गसंनि आं र' साला आयु हाबाब आयु बोरै जाबावनो आयु गोलैसिगोनदां आं थुनथुलि आयु नों अ गड नों मानो हारसिं सिखारनो नागिरनांगौ जाखो दे बे आं थिग दं नाथाय नों बोरैबा गुरब्रा फैलायखोलै बेफोरखौ बाद दे नों मानो सिखारनाय हो हायाव बेबायदि हारसिंनो मानसि लेंहरमोन ना दानो माबा मोनसे खैफोद जाबावबा मा जागौमोन हो नों दुखु मोनबावोब्ला आरे नाथाय आंनि दुखुखौ नोङा मानो एसे दुखु जाखो आयै फिसा मा जाखो थुनथुलि
नायना आन्टि माबा बियो हारसिं सिखारलाबायनो नागिरदोंमोन दानो गोलैसिगौमोन आयै बाबु नों बोरैबा थासननानै फैफ्लांनायखायसो नोंबो मानो सिखारनांगौहाय दसेल'सो नों बेयाव जिरायनो होननायखाय आं दसे थाथ'दों होनना ओंखाम जानेदोंमोन आइ आं सिखारनोसो नाजादोंमोनलै ओमफ्राय बे गुरब्लाया बोरै फैलायखो मोदलाया जोंनाव बेखौ दानांजा र' नोङो बेखौ दानांजा दा बे नै बाबुआ गैयामोनबा दा आं गोग्लैसिगौ होननानै दुखु मोनसिगौमोन ना नोङो दे जिराय थुनथुलि जिराय आयै आइ फिसा हिनजाव दे मोजां जिराय आइ ओमफ्रायथ' आन्टि माने दा बेनो बिराद केयारफुलनि गोनांथि एकदम मानसि सासे थाबाय थाखाथारनांगौ नोंसोर दसे समबो बेखौ हारसिं गालांनाङा ना नङाहाय हानै आं दसेल' गावनो बेयाव जिरायथ'बाय थागोन होननायखाय ओंखाम जानेदोंमोनहाय अबाव लेक्सार होनो फैलायदों नोंबो लेक्सार नङालै नोंखौ साननानैसो बुंदों आङो गाज्रि सानाखैना ओमफ्राय आं बेयाव फैनायनि रिजनखौथ' र' दा खिन्थागोन आङो आइ जियानो जा मोजांखौथ' बुंनाया बुंदों बेखौ नों गाज्रि मोना ना मोजांसो बुंदों दे बाबुआबो नोंखौ बिदि हालोदखौ साननानैसो बुंदों ना औ बेफोरखौ बाथो मिस्टार नों जोंनाव मानो फैदोंलै बेखौ डाइरेक्ट खिन्था आंनो नों दानो नङाहाय बे बाबुखौ आंसो लिंहरदोंहाय बे फन खालामनानै बुंदोंमोनखि सासे मोजां बेबायदिनो नाना हरनाय माबा माबि हरोनो मोजां मोनोबो बुंदों मानसिफोरा खायसे खायसे बेखौ खिन्थादोंमोन आरो हारिखायनो मारै मारै एसे सोंनो लिंहरदोंमोन आं मा नोंसो लिंहरदों आइ बे लक्ष्मणखौ औ आइ नोंनि थाखायनो आं माजों हामगोन माजों हामा नंलायलांथारबाय जाय जेखौ बुङो बेयावनो नोंखौ लांनो सानो आङो औ ओमफ्राय बे सासे आं सिनायो होनना बुंनाया बे जोंहानि आनैसो जाखायो नोंसोर बेयाव खेबसे थांना नायबा मोजां मोनगोनदां आयु ओमफ्राय नों आंखौलाय मानो एसे सिन्था जाखो लक्ष्मण जे नों आंनि थाखाय इसेबां बेफोरबायदि मदद खालामनो नागिरलायदों जिबाबो नांगौनि समाव जाय मदद खालामो ना आइ बेसो मिन्थिबायना थार मानसिनि सिनायथि होनाय जायो आंबो बेफोरखौ नुनानै मोजां मोनखायाखैलै गोसोआनो बोरैबा आन्टि दा नोंसोरबो जेरावबो थांनाय नायदोंबा बेहायबो खेबसे नायनायबा मोजां जागोन नामा बिदि सानदों आरो आनैयाबो एसे एनै बेबायदि हरखायो नालाय खायसे खायसेनाथ' हामो बुङो नाथाय आंबो मोजां मोनथिया आरो ओं बाबु आं थांनायगोनहाय मानो थाना जानो लांगोन आं बे गथ'खौ मोजांल'सो जानांगौ नङा होमबा बेजों एसे हामबाबो अरजाथारला आंबो जोबोद हामनो लुबैदोंलै लक्ष्मण थांनानै नायनायसै र' बेहायबो होमबालाय दे थुनथुलि खेबसे थांनाय नाय मोजां मोननोबो हानाय ना बेनोथ' नोंबो आंनि मोजांखौसो सानदोंबा जेबो मोनला दे आङो होमबालाय आंनि बिखाखौनो नोंनोसो होखाबायबा नोंनि मोजांखौल'सो सानो आं मानो गाज्रि साननो हामथारबायहाय बाबु नों फैबाय फैदो बैयाव दसे जिरायना मोजां रायलायबावनोसै ओमफ्राय माबा जोंहा जावैसोआबो डक्टर गोदानाव लांनो नागिरदों नालाय दा बेवहायबो मा जायो रिपर्टखौ सानहरदों आङो बेयाव थांग्रोनो नागिरदों बिसोरो बेहायबो थांसैलै आं डक्टरनावबो थांगोन आङो जेरावबो थांजोबथारसै आं आयो जावैसो माने सार भारमेन्ट जाय जावैसो माने लांगोन आरो ना थुनथुलिखौ बियो औ लांनायनो नागिरदों माबोरै जायो फैगासिनो बुंदोंमोन बेबो मोजां दे आन्टि बेबायदिनो हेफाजाब होलायाबा नांगौनि टाइमाव ना जावैसो मानेथ' बेफोरबायदियावनो खामानि फैखागोन नङा होमबा औब्रा आंनि जानो गोनां हासबेन्ड ना हासबेन्ड थोद फाग्लि नोंनि हासबेन्डआलाय आंसो जागोन दा नोंनि हौवायालाय सना नों टेनसन दाला दे बेजों ब्रेकआप जानो बारा गोबाव गैखाला होमबालाय बेयाव जिरायनोसै ना लक्ष्मण बेहायलाय मानोथो थानो ओमफ्राय आयै बोरै जाबावगोनलै माथो बाजैया दासिमबो खबरा एसे मोजांबो खोनायाखै बेनोथ'लै आबा दे जायखिजाया माबा मोनसे जासिगोन बियो बाजै फैनांगौ न'खरानो सिरि जाथारबाय ओरैनोबा मानसियानो खमायलांजोब्बायना बेखायनो थाब हामोब्लालाय मोजांमोन बाजैया बुङोब्लालाय नोंनिखौनो नायना लायसैहाय आबा सोरखौबा ना मिजिनाय दङबा खिन्थाखादोसो जों नायनो थांनोसैबो नै बैसागुआव ग्रोबनो नोंनिखौबो बुंनाया आबा सोरबा नोजोराव दंबा बिहामजो लायफिनसै ना मा होनो थोद आफा आं बिदियाव गैलालै मिलायनायनि हा जागौमोन आरो आबा बिजावजालि मोनगौमोन ओजों नोंथानाबो नोंबाजै फैबा नोंनियाबो फैब्ला हाबायावनो जमा थागौमोन आरो ज'यैनो आंनि हाबा मोनजानाय नंलालै नोंसोरो हाबाया जिउआव खेबसेल'ना आंनाथ' जोबनानै थांबायना दाथ' एक्सपायार जानानै थांबाय गैला ओइ दाबोथ' नों सेंग्रायैनो दङना गथ'सो दाबो नों मा बैसो जादोंब्रा ओइ बैसोजों खोथा गैयालै आफा बाद दे आंनि खोथा रायलायबाथाय आं बायोलै नोंसोर आदानि खोथा रायलायब्रा बाजैनि खोथा रायलाय बेलेग खोथा रायलाय नोंसिनि खोथा रायलाय ने आयै बैसागु बोथोरनि खोथा रायलाय
ओमफ्रायथ' आंहा बिजनेससो सुरु खालामबावसै आफा र' बैसागु जोबग्रोथों बेथ' जोबोद मोजांनि बाथ्रा जिउआव साक्सेस जानांगौनि खोथा दंहाय आबा नाजानांगौसो दे जोंथ' जेब्लायबो नोंनि आइ आफाया सापर्टआव दंखायो मिथिदों आबा दे नों बेबायदिनो खुसि थानो नाजादे बाबा जागोनलै आफा जागोन ओमफ्राय आदायालाय थांलायबाय नामा थांथ'वाखैमोनहाय दङमोनथ' रुमावनो र' दा थाङा बे दसे थानानै बिहामजो मोननाव बेनालाय नै फैयो नै थांनांगौखा गोसोफ्राबो थानो सुखुवाना दे अब्लालाय जुरि नोंसोर रायलायथ' बिमा फिसा आं गामिथिं ओंखारलांसै मिथिंबो दङ टाइम जानोसै ना जागोन दे बिदिबालाय हा थांबानो जाबाय आफा ओमफ्राय दायो हाथायाव थांबा मोनसे जिनिस लाबोफादे आं दायो मेसेज खालामना हरगोन थांनायाथ' जायोना जाया बार' मिथिङाबा खयथासोआव जोबगोन एसे लेटबो जानो हानाय बैसागु बोथोरनि खामानिबो दंलै बेखायनो दे जेब्लाखि नों थाङा मानो हा लाबोफाबानो जायोना सोरां थांनाय जाबालाय दा थांनो मोननायासो जादों दा लेट जाबाथ' बहा थांगोन हाथायानो जोबखाजोबगोनबा र' होमबाबो नायनोसै दायो फन खालामगोन आङो दे दानिया बुंदो आबा माबोरै सोलिगासिनो जिउआ मोजांना गासैबो साला जिउआबो बेबायदि जिउ नालै हारसिं थायै थायै गोसोफ्रावनो जि माबा माबि साननाय फैलायलांबाय आंना मा बुंबावनो आरो जेन'बा जानायाथ' जोबनो रोंखायाना आंनि लाइफआवबो नै आदा मरा जानानै थाबायलै आं आदा मरा माने आथिं ससेया खामानि होलाना दाबायदियाव बायसान्स गाज्रि सुथुर मानसि फैबा आं माबोरै बिसोरजों बुलायबावनो हा आया फाइटखौ बोरै खालामबावगोन आं हो माने आखायाबो ओरै ओरै थांबाबो आथिङाथ' थाङाना बेफोरबायदि लाइफनिफ्रायथ' थैनायानो साबसिनसै नाथाय थैनोबो जेनेबा आं दाबायदियाव सानलायलाङो आंबा मा जानानै थैगोन बेबा थैनाय सम सफैब्ला जेनेबा हमबाय आङो जेरै हाथरखिया माबा मोनसे बेराम जानानै बेफोरबायदि थैलांबाय आरोना जेरैबायदि हाथरखि माने बिनिखौनो एगजाम्पोल हमना लाबाय आंनि बादियालाय माबोरै जागोनलाय दा ना एक्सिडेन्ट जानानै थैगोन हा ट्राकफोरजों गारिफोरजों उरायनानै बा स्कुटि एक्सिडेन्ट जालाबायनानै थु खम खस्थ' मोनगोनदांलै जानाय नङालै बे केन्सेल ना आंबो माबाफोरसो बेरामफोर जालाबायगोनदां इसोरा दा खालामथों होमबाबोथ' सानसे थैखानांगौखाना बयबो बेलाय लाइफनि मोनसे रुलखा बेराम जाबाबो खम डक्टरनाव ट्रिटमेन्ट लानांगौ जेरै दा आथिं जानानै दं आरोथ' बेसेबांबा थाखा खरसा खालामनानैबो हामालै बिराद जानो लोंनोबो खस्थ' मोनसोयो आत्मायासो बिराद खस्थ' मोनगोनदांलै ना आङो उन्दुलांनानैनो बेफोरबायदि थैलांगोन नामा बिसासबो गैयाना दालाय उन्दुलांनायावबो बिदि जायोना खायसे बेनो थिग जागौमोनदां ओमफ्रायथ' टेनसन जालाबायनानैसो माबा आयु बेफोरबायदिखौथ' आं सानखायालै बिराद गियो आं बिदिखौ आरोथ' आत्मायाथ' सान्थि मोनखाथारानो बिदि सुइसाइड जालाबायनायाव थैनाय बुस्थुआबो बिराद सिम्पोलै थैलाबायालै जानला मानला जाय मोजाङै थैबा थैबायसै आरो थैयाबाथ' मा खालामबावनो मा सानो आङो नाथाय साननो गोनांलै बिराद साननो गोनां एखमबा समाव बिनि सानफ्रांलाङोना गोसोफ्रावनो जेन दे मा खालामनो आरोना दाबो आंना हाबायानो जायाखै आरोबा बेसेबांबा दंबावो एखनबा लाइफआबो आस'खान्दा जायो आरो थेवबोथ' हाबासिमहालागै जोरगोनदांलै आङो आयु हाबाब टेनसन दुखु फैबाबो मिनि खारगोनलै आङो जियानो जा आं हामनांसिगौलै बिदि ओरैनो थाबाय थानानै जानाय नंलाना बेसेथो न'आव जिरायनानै थाबाय थाबावनोब्रा डिउटि थांनायाथ' गोजाननि बाथ्रालै नै न'नि बाहेराथिंखौनो ओंखारनो हालाबा आङो आरो सिमांखौथ' मोजां नुस्राखैयासै मैयाबो ओरैबायदि असान्थि दा सिमांखौबो दायो नामा जानो मोगथां मुलुगानो असान्थि सानदों फैबाय औ एकदम दिनै एसे लेट जाबाय आरो न'आवबो एसे खामानि दंमोनथ' दा ओमफ्राय नोंखौबो डक्टरनाव लांनांगौबा बेखायनो टाइमखौ एसे मेनटेन खालामना फैबायलै दे सान मोजां जाबाय दे नों फैबाय आंथ' जि माबा माबिसो सानलागासिनोमोनलै मा सानदोंलै बेबा आंखौसो नामालै नङा सान बिदिनो सानदोंना आरोना आङो मा फैलाबायो गोसोफ्रावनो जे आं मारै थैथावथाव दाबायदियाव थैबायबायबा थोद मा साननाय जाखो बेलाय नोंनि हो
ओरैनोसो सानदोंलै जाम्बा आङो माने ओरैनो जिरायथावथाव आरोना टाइम पास बेफोरनो आंनि बोरै जागोनलै भाई माथो बाजैखौसो मोजां मोनबायलाय बेलाय दाथ' बाजैखौ खावना लायमारबा एसे खोथाया बेलेग जागोन ना थोस बेबायदि दाजाथोंलै बिदाया आंना मा जानांगौ जाखो अके होमबा लोगोफोर बेखौथ' नोंथांमोना नुलांखागोन मा जागोन मा मागोन देनांबाबो अब्ला दिनै जों बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों दै जाबाबो जायाबाबो नायनायनि थाखाय थेंक इउ सनामोन बयनिसिमबो लाभ इउ बिनिफ्राय जों फैफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों समाव माने जेबो जायाबा आरोना थाबैनो लोगो मोनफिनगोन दे होमबा बाय बाय गुड नाइट बयनिसिमबो दिनै लाबोआथ' नंदोंमोन नाथाय अब्लाबो ससे फैलायबाय जों सनामोन माने ससे फिसा पार्टबाबो लाबो होननानै बुङो नालाय माखासे आगैमोना जायफोर नेनानै थायो एकदम 1 मिनिटबाबो 30 सेकेन्डबाबो जायखि जायाबाबो लाबो होननानै बेखायनो आरोना सनामोन ससे बानायब्रबनानै लाबोबाय ओरैनोथ' दिनै होनाय नङा बायदिसो सानदोंमोन थेवबो बेनिफ्रायथ' जोबथारनायावथ' नै मेला फैलायबाय बाय बाय सनामोन गुड नाइट लाभ इउ दिनै गाराङाबो जायासैलै एकदम बोरैबा जाजोब्बाय अब्लाबो मा खालामबावनो आरोना